बे बिला फैयाखै बिनिखायनो बर' गसाइगाव अट'नमास काउन्सिलनि जे बिल बे फैयासै आरो बेवहाय दिनै नोंथांमोना नुदों इउपिपिअनि दैदेनगिरिफ्रा बिथांमोननि प्रमिला रानीनि मन्त्रि मेडामनि आरोबाव ओरैहाय चन्द्र ब्रह्म हाग्रामामोननि मुर्ति सावदों मानो सावनो गोनां जाखो आरो दिनै बिथांमोना बेबायदि खैसारिजों बर'नि जारिमिनाव मोनसे गोसोम मोनसे थासारि सृष्टि खालामनो नागिरदों जायाव जोंखौहाय आरोबाव बोखावनानै राजनिति खालामनो नागिरनाय बिथांमोननियाव खैसारि आरो बेनिखायनो दिनै आसामाव थानाय बिटिआरआव थानाय गासिबो बर' रायजोआ खिन्थु बिपिएफ हान्जायाव थानाय दैदेनगिरि बिथांमोनखौ दिनै रेजेक्ट खालामगासिनो दङ बे सोलिबाय थानाय बिसारखथिनि जि थासारि मोनब्रै जिल्लायाव मोनफ्रोमबो समस्यायाव दिनै बिपिएफ हान्जाया गामि गैयै जादों जायगा गैयै जादों मेल मिटिं खालामदों दिनै बेखौ बिथांमोना फिननायखौ बेयाव मोनगोन ओरैनो फिननायखौ बेयाव मोनगोन बिसारखथि जायोब्ला दा बेनिखायनो जोंबो नेगासिनो दङ दा दिनै जोङो लुबैयाखै जे बिथांमोना बेबायदि आरोबाव इयुनाव खामानि मावगोन होननानै दा दिनै बेनिखायनो बे काउन्सिलाबो जागोन दान मोनसेनि गेजेराव आसाम सरकारा खालामसिगोन होननानै दाखालि 25 तारिखआव फोसावबाय बिथांमोना मोजां मोनाखै बर' गसाइगाव अट'नमास काउन्सिला एकर्डआव थानाय बायदियैनो इउपिपिआ लुबैनाय जों लुबैनाय बायदियैनो बे काउन्सिला जानांगौ बायजोआव सनितपुर बिश्वनाथखौ गारनानैसो आरो बेखौ इउपिपिआबो हास्थायखादों सनितपुरा बिश्वनाथआ बिटिआरआव थानायाव जोंहा जेबो बाजानाय गैया बे मोजांसो जागोन होननानै मिनिस्टर बसुमतारी बिथाङा गावनि प्रेस बिबुंथियावबो बुंनो गोनां जाबाय मानोना बिथांमोनाबो आन्दोलनखारि दिनै बर' हारियाव गलाघाटआव थानानै आन्दोलन खालाम कार्बि आंलंआव थानानै आन्दोलन खालाम धेमाजियाव थानानै आन्दोलन खालाम बर' रायजोआ लावनांगौ बर' रायजोआ मोनसे दिदोम दिशा जानांगौ होननानै बयबो बर' फिसाया लुबैयो आरो बेखौनो मैया दाखालिनिफ्राय बिश्वजित दैमारि एमपि बिथाङाबो बारंबार बुंगासिनो दङ बर' फिसा हिसाबै बुंगासिनो दङ दा दिनै बिथांमोननियाव माने बे राजनितिनि फैसारियाव दिनै माने बिपिएफनि दैदेनगिरि हाग्रामा महिलारि बिथांमोना उल्टां फाल्टां खोथा बुंनायखौ रावबो मोजां मोनाखै दा बेनिखायनो जोङो बिथांमोनखौ रेजेक्ट खालामनांगौ दिनैनि समाव बिटिआरनि समाव जों टटेलि बिथांमोनखौ रेजेक्ट खालामनायनि बे सम दा बेनिखायनो बायजोनि थाखाय आरोबाव कार्बि आंलं आरो डिमा हासावआव थानाय बर'फोरनि जे एसटि हाजोआरि मर्यादा मोननांगौ बेखौबो बिटिसि एकर्डआव थानाय समनिफ्राय नायोब्ला जोङो मिथिगौ बियो माब्लाबानो जानांसिगौमोन नाथाय दिनै फैयै फैयै जोङो नुफैबाय आरो बेनिखायनो बे एकर्डआव ओरैबायदि रावजों लाबोफिननाय जाबाय जे बेखौ टाइम बाउन्ड मेनाराव सम आरो थासारिखौ थिनानै थाबैनो बिथांमोननि एसटि मर्यादाखौ होनाय जासिगोन होननानै बे एकर्डआव रायखांनानै आरोबाव सुक्ति खालामनायाव मुंख'नो गोनां जाबाय दा बेनिखायनो बेखौबो दान मोनसेनि गेजेराव मावफुंनायनि राहाफारिखौ भारत सरकारा लागासिनो दङ जोंनिसिम बे खौराङा जोंनियाव मोनफैदों दा बेनिखायनो दिनै बे राजनिति अधिकारा बायजोनि बर'फोरनि थाखाय जोंनि राजनिति अधिकार बिटिआरनि थाखाय आरो रांखान्थियारि बिथिं समाज जौगानाय सोलोंथाइ जौगानायनि गोबां बे सुक्तियाव जि दफाफ्रा फैबाय बेखौ मावफुंजोबनो थाखाय दिनै आसाम सरकार आरो भारत सरकारा जिरायाखै आरो बिथांमोना गने गने दिनै जोंनिसिमबो खौरां हरबाय थायो आरो दिनै जि खामानिखौ मावनो लादों बे खामानिफोरखौ मावनो लानायनि माखासे लाइजामफ्रा अफिसियेलि दिनै सेन्ट्रेल इउनिभार्सिटि बानायनायनि निग्रिम्स मोनसे नर्थ इस्ट इन्स्टिट्यूट मेडिकेल रिसार्च सेन्टार बानायनायनि बे गासिबो एनआईटी बानायनायनि हा हु नागिरनायनि अर्डारखौ भारत सरकारा बिहरबाय आरो बेखौ लानानै दिनै जोङो माने बिटिसि बिटिआरनि बे दानि प्रिन्सिपाल सेक्रेटारि अफिसारफोरजों जों दुलाराय बर' फरायसा आफादा थाबैनो रायलायगोन जों मिथिगौ आन्दोलनकारिफ्रा बबे जायगायाव दोननांगौ बबे जायगायाव मा लुनो नागिरदों बिसिबां हा नांगौ रायजोफोरखौ रायख'नांगौबा बेयाव दुलाराय बर' फरायसा आफादा रायख'नांगोन आरो बेनिखायनो जोङो दिनै मिथिगौ अफिसियेलि बे कागजफ्रा दिनै फैगासिनो दङ दा बेवहाय फारि फारि बेफोर मावफुंलांजोबजागोन आरो जोङो दिनै हास्थायनाय बादियै गासैबो थाब जानानै खामानि मावलांनायनि बेलायाव दिनै जों अराय सम जोङो मददखौ मोनगोन आरो जोङो सरकारनि मददजों लोगोसे जों आफादा दुलाराय बर' फरायसा आफादा बेखौ नोजोर लालांबाय थागोन दा दिनै जोङो बेयाव जिहेतु दाबनै दाबथाम जायगायाव थांगोन आरो नोंखायनो नोंथांमोननिसिम दिनै जों गोजोननाय मोनबाय जे दुलाराय बर' फरायसा आफादा
जों हास्थायनाय बादि नोंथांमोन हास्थायनाय बादि दिनै बे ओनसोलखौ लाफानानै जोङो दिनै जि खामानिखौ मावनो लागोन आरो दिनैनिफ्राय नोंथांमोननि माइनावस्रि ओनसोलाव आं जुलाइ बर' फरायसा आफादनि सासे सोद्रोमा जानानै नोंथांमोननि सिगाङाव खोथा लाखिबावगोन जेरै गोमो गाबनि फिरफिलायाव थानानै बे गोमो गाबनि फिरफिलानि सिङाव थानानै जोङो दिनै रोखोमसे थै मोनसे बिगुर गाब मोनसे जोङो बे गोलावसे लावसे जोंनि बिटिआरआ जागोन आरो बेवहाय जोंहा बिसास दं आरो जों बेखौ मावफुङाब्ला जुलाइ बर' फरायसा आफादा जिराया आरो दिनै जोंनि बेखौ दाफुंनायनि दिथाया जागोन जे इयुन समाव आलादा रायजो जानांगौनि थाखाय जोङो जि खामानिखौ बे एकर्डजों मावनानै लागोन बिनि उनाव जों राजा लामायाव आन्दलन खालामनांनाय थासारि नाङा होननानै जों बेखौ मोनदांथि मोनसेसिम जोङो लाबोगोन आरो बिनिखायनो जोङो मिजिंथिदों जे जोंनि दिथा जोंनि थामोनथा जोंनि राव थुनलाइ हारिमु दोरों गासैखौबो लानानै जोङो बेयाव रोखोमसे बेयाव रायजो जाना थानो लुबैनाय मोनसे हारि आरो बिनिखायनो दिनै जोंखौ मान सन्मान आखारे बे सुक्तियाव जोंनि राव थुनलाइ हारिमुनि थाखाय गोबां बेवहाय सोलोंथाइ जौगानायनि थाखाय दिनै माने राहाफारिखौ लानाय जाबाय जोंनि भेन्सार स्कुला एमइ स्कुल हाई स्कुल एलपि स्कुल कलेजसिम जोंनिया भेन्सारनि प्रब्लेम जेबो जायासै आरो बिनिखायनो दाखालि 28 तारिखआव बे भेन्सार स्कुलखौ प्रभिन्सियेलाइज खालामनायनि जे अफिसारफोरनि कमिटि बेखौबो नटिफिकेसन होखाबाय आरो बे कमिटिया जोंजों रायलायगोन दा नोंथांमोननि सनितपुर बिश्वनाथनि बेसेबां स्कुलनि लिस्ट दङ जोंनियावबो दंजोबो आरो बेखौ लानानै बिथांमोना चर्चा खालामगोन जों बेयाव साबमिट खालामगोन जों रायलायगोन बेसेबां फोरोंगिरि दं बेसेबां स्कुल दं जोंनियाव गासिबो बे फारिलाइया दङ आरो बिनिखायनो बे कमिटिनि गेजेरजों जोंनि सुक्तियाव लाबोनाय बादियै बिटिआर हालामनि जेसेबां स्कुल कलेज प्रभिन्सियेलाइज खालामनायनि राहाफारियाबो जासिगोन आरो बेखौ देग्लाय बोसोरावनो बेखौ कमप्लिट खालामनायनि राहाफारि लागोन होननानै सोलोंथाइ मन्थ्रि बिथाङा जोंनो खोथा होदों आरो जों बिसास खालामदों बिथाङा जेरै बुंदों जेरै मावगासिनो दङ आरो बेखौ लानानै जोङो बिसास खालामनानै दिनै बिथांखौ नागाराखै जे नोंथाङा मावफुंथारनांगोन जेरै सुक्तियाव होदों आसाम सरकार भारत सरकार आरो जों बे सुक्तिखौ एग्रि खालामनानै जोङो बे सुक्तिखौ मदद खालामनानै जोंबो बेयाव सागान होदों आरो बिनिखायनो बे खामानियाबो जागोन दा सोलोंथाइ बिथिङाव गोबां जौगानांगौ आरो बेयाव दहाय बुंखानाय बादि जे जोंनि लाइमोनफ्रा बेवहाय गोबाव समनिफ्राय जों हास्थायनाय जे लाइमोनफ्रा माबा मोनसे रिहाबिलिटेसन मोनगोन साख्रिनि स्कप मोनगोन दा दिनै बेयाव उदाङै जोंनि सुक्तियाव मख'नाय बादियै जे माने लाइमोनफोरनि थाखाय पुलिस मिलिटारि आर्मि पुलिस माने जेरावबो स्पेशल मोनसे रिक्रुटमेन्ट जागोन बे बिटिआर हालामनि थाखाय दा दिनैनिफ्राय जोंनि लाइमोनफोरखौबो जों खावलायखागोन खारनाय बारनाय खेला दुलायाव साखाफारा जाना थाखानांगोन नङाबा मबाइलाव गेम गेलेनानै बायदिसिना मबाइलाव फेसबुक वाट्सएप खालामनानै देहा मोदोमा बोरैबा जालांनानै जेला आर्मि पुलिसनि रिक्रुटमेन्ट जायो बे फोथारखौ 10 सालसो खारनो हायाबा बोरै जागोन नङा होमबा बेबायदि फिजिकेल फिटनेस जाना थानांगोन आरो दिनै जों मोजां मोनदों जोंनि मावथि लोगोफ्रा खिन्थादों बे कर'ना भाइरासनि लकडाउन समाव गोबां खामानिखौ जोंनि लाइमोनफ्रा सोलोंगासिनो दं होननानै जोंनो खिन्थादों जों गोजोननाय मोनदों जों थुलुंगानाय मोनदों दहाय आं बुंदों राङापारानि दाउसा फिसाखौ लाबोजोबनांगौ ओरैहाय बायनानै नुदों आं मटर साइकेलाव साब्रै सेंग्राफ्रा जाबनै माने दाउसा फिसा बायना लाबोदों जोबोद मोजां बियो अमा फिसा दाउसा फिसा जोंनावनो फेदेरनानै फानहरजोबनांगौ राङापारायाव जोंनावनो फिसिनानै तेजपुराव फानहरजोबनांगौ दा बेबायदि बेफार फालांगिखौ जों हमथाजोबनांगोन आरो जोंनि रांखान्थियारि बिथिङाव जों जौगानो हानाय समसिमाव जोङो बेबायदि रांखान्थियारि बिथिंनि सुजुग सुबिदाखौ जोंनो खालामना लानाया जोबोद मोजां दा जों गोजोननाय मोनदों जे बेबायदि सोलायनाय फारसे थांनायावनो दिनै जों लाइमोन जोहोलाव सेंग्रा सिख्लाफ्रा लेखा फरा फरायनाय आरो जोंनि गुन गोनां सोलोंथाइनि जे मावथांखि बड'फा मिशन फर सास्टेनेबल चेन्ज जों जे थांखिखौ लाबाय जे गोजोरथियारि मावथांखि बड'फानि मुङाव जाय बड'फाया जोंखौ बुंदों बर' हारिया गेरेमसा हारि जाना थानांगोन जाय गेरेमसा हारिया ओंखाम बोथिसे उखै जानानै थानांनाय नङा जाय बर' हारिया सुखे गोजोनजों गामियाव संसार जागोन जोंनि रायजोआव जोंनि हारियाव बुलाय सुलाय थानाय नङा नांलाय खमलाय थानाय नङा
रांखान्थि बिथिङाव नों मोसौ आं मोसौ बयबो बेयाव जौगासार जाना थानो हानाय जे मोनसे समाज आरो बे समाज बे हारिया सोलोंथायाव समाज बिथिङाव राजखान्थि बिथिङाव जौगानायनि जे मर्यादा जादों मान सन्मान होखारे थांनानै थानो हाबाय थागोन बे हारियासो गेरेमसा हारि जाना थानायनि जे उद्देश्य बेखौ बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ जोंखौ थिनलांदों आरो बेनिखायनो जों बयबो बर' हारिया बिथांनि बोसोन जोंनि हारिया लुबैनाय हारिया सोद्रोम मोनसे समाज जाना थाथारनांगौआ बे दिनै बयनिबो हारिनि लुबैनाय आरो बेनिखायनो जों दुलाराय बर' फरायसा आफादा नोंथांमोननि बेबायदि दिनैनि जोंनि थासारियाव जों मावनायखौ नुनायखौ नोंथांमोननि मावनायखौ नुनायखौ जोङो गोजोननाय मोनदों जे जोंनि हारियाव बेबायदि सोलोंनायजों बेबायदि रोंनायजों जोङो गासैखौबो साखाफारा जाना थानांगोन दा बेनिखायनो जोङो उनाव सावरायबावगोन बायदिसिना हाबाफारियाव बाहागो लाबावगोन दिनै नोंथांमोननि ओनसोलाव गोजोननाय मोनबाय दुलाराय बर' फरायसा आफादा अराय सम नोंथांमोनखौ बरायो बे बिटिआर हालामाव जोङो अराय सम नोंथांमोननि बे ओनसोला जे बिटिआर हालामजों माने दिनैनिफ्राय कानेक्सन जाबाय हमनानै लाबाबो माने बेयाव जेबो बांद्राय बुंनाय जानाय नङा आरो बेनिखायनो जोङो दिनै नोंथांमोनखौ हामलायनाय होयो जे नोंथांमोननि जे आन्दलनाव बर' एनडिएफबिनि आन्दलन एबसुनि आन्दलन आरो गोबां समाव बायदिसिना खैफोद नोंथांमोना बे थासारिखौ जुजिबोनानै दिनै अन्तत बेयाव मोनसे गोजोन थासारिनि मोनसे समजों जों खारनाय समाव गासिबो खामानिखौ मोजाङै जाहाथे मावनानै लानो हायो बे खामानिफोरखौ दिनैनिफ्राय जोङो गासिबो बयबो गोसो गोथारै मावफुंगोन बयबो मावलांगोन जोंनाव लाइमोन सेंग्रा सिख्लाफ्रा लेखा फरा फरायनायजों लोगोसे गोग्गो समाज दानायनि खामानियाव लोब्बा जानांगोन समाज फोसाबनायाव लोब्बा जानांगोन जों बिमा बिफा दिथागिरिया समाजनि खैफोदखौ गैया खालामनो थाखाय जों बयबो लामाखौ दिन्थिनांगोन आरो बेनिखायनो बे बाथ्राखौ बुंनानै आरो मिजिंथिबाय जे इयुन समाव जोङो लोगो मोनफिनगोन दा दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय जोबथारनायाव जिल्ला एबसु दख'ना एबसु गासैबो आफादफोरखौ हामलायनाय होनानै आंनि बिबुंथिखौ एसेयावनो फोजोबबाय गोजोन्थों जय बिटिआरनि